खुलुमबाय यूट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय WhatsApp स्टेटासआव दोननाय भिडिअ एबा फट'खौ जोङो माबोरै सेभ खालामनो हायो एबा माबोरै डाउनलड खालामनो हायो एबा जोङो गावनि फनाव थानाय फाइल मेनेजाराव बे WhatsApp स्टेटासनि भिडिअ एबा फट'खौ जोङो माबोरै नायनो हायो बेनि सोमोन्दै हयथ' बेखौ गोबाङानो मिथिखागौ आरो गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। जायफोरा मिथियाखै बिथांमोना दिनै खिन्थागोन माबायदि जोङो WhatsApp स्टेटासआव थानाय दोननाय नोंनि लोगोनि भिडिअ एबा फट'खौ जोङो माबोरै डाउनलड खालामनो हायो बेखौ जोङो दिनै बेवहाय नायगोन। भिडिअब्ला गोख्रै नायलांनोसै जोङो। बेनि थाखाय आङो WhatsAppआव थांनोसै आं बेनि थाखाय नैबे WhatsApp आंना बेवहाय दङ WhatsAppआ। बे WhatsAppआव आं क्लिक खालामबाय। WhatsApp नैबे साथाराव सार्च स्टेटास कल्स बे स्टेटासआव क्लिक खालाम। स्टेटासआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि फ्रेन्ड्स बा नोंनि लोगोफोरा मा स्टेटास दोनदो बेखौ नोङो नायनो हायो। नै ओरैजाय हमना ला आं नै बेखौ नायनि। बेयो मोनसे भिडिअ हगारो। बे भिडिअखौ स्टेटासआव हगारदों। बे भिडिअखौ आङो माबोरै डाउनलड खालामनो नैबेवहाय नायनो जेबो अपसनानो गैया। बेवहाय डाउनलड खालामनायनि जेबो अपसन गैया। बेवहाय नैबे राइट कर्नाराव जेबो मायाव थुनानै डाउनलड खालामनो जेबो अपसन गैया। दा बेखौ जोङो डाउनलड खालामनो हायो। हमना ला गुबुन मोनसे नायनि आं नैबे मोनसे फट' दोनदों। बे फट'खौ डाउनलड खालामनो जों माबोरै डाउनलड खालामनो बेवहाय नों नागिरना नायनो डाउनलड खालामनो जुजि जेबो अपसन ओंखारा, जेबो अपसन गैया। नाथाय जों बे फट'खौ जोङो स्क्रिनशट मारिनो हायो, स्क्रिनशट मारिना लानो हायो। जोङो स्क्रिनशट मारिया जोङो माबोरै डाउनलड खालामनो नागिरदों, माबोरै डाउनलड खालामनो हायो बेखौसो नायगोन जों दिनै। दा बेखौ डाउनलड खालामनो थाखाय बेखौ नायबायना नोङो जायनि स्टेटासखौ डाउनलड खालामगोन बेनि स्टेटासखौ नोङो बेबायदि क्लिक खालामनांगौ। आं बेनि स्टेटासखौ बेखौ डाउनलड खालामना बे फट'खौ बेखौ आरो नैबेनि बे भिडिअखौ आं डाउनलड खालामगोन। बेखौ नायबायना आङो। बेखौ नायनानै नोङो बेक थांफिनदो। दाना नोंनि फाइल मेनेजार एबा सोरनावबा फनाव फाइल मेनेजार थायो, सोरनावबा माइ फाइल थायो। आंनाव फाइल मेनेजार दं। बे फाइल मेनेजाराव आं क्लिक खालामबाय। बेनिफ्राय खायसेनाव इन्टारनेल स्टरेज आरो खायसेनाव इन्टारनेल स्टरेज आरो एक्सटार्नेल स्टरेज ओंखारो। आंनाव बेवहाय अनलि इन्टारनेल स्टरेजल' दंखायो, ओंखायनो मोनसेल' ओंखारदों। दा बेवहाय आङो आंनि WhatsApp फोल्डार नागिरनांगोन। नोंनि WhatsApp फोल्डार नागिर। नैबे आंना WhatsApp फोल्डारा बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामदो। ओमफ्राय मिडियायाव थांदो। नैबे मिडियायाव क्लिक खालामबाय। मिडियायाव क्लिक खालामनायनि नागिर नोंनि बेयाव गोबां फोल्डार दं। वालपेपार, WhatsApp एनिमेटेड इमेज, WhatsApp अडिअ, WhatsApp डकुमेन्ट्स, WhatsApp इमेज बेवहाय मोनगोन नोङो। WhatsApp प्रफाइल फट'सफोरखौ बेवहाय मोनगोन नोङो। बे WhatsApp भिडिअ नों WhatsAppआव भिडिअ हरनायफोरखौ बेवहाय मोनगोन। नाथाय जों WhatsApp स्टेटासनि जेबो अपसन ओंखारा बेवहाय। दा जों बहा मोनगोन जों बेखौ? दा बेखौ जों जोंनि WhatsApp स्टेटासखौ नागिरनो थाखाय बे हाइड जाना थायो। बेखौ जों माबोरै बेवहाय लाबोगोन? बेखौ बेवहाय लाबोनो थाखाय नैबे राइट कर्नार, बे लेफ्ट कर्नार बेवहाय नै सिन मोनथाम दं ना बेवहाय ओरै क्लिक खालाम। खायसेनाव नैबे बिदि थायो राइट कर्नाराव थायो बेबायदि सिन। खायसेनाव खायसे मबाइलाव बेबायदि थायो। खायसेनाव दट मोनथाम थायो। खायसेनाव बेबायदि सिन मोनथाम थायो। आं बेवहाय क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामनानै गाहायथाराव नैबे सेटिं दंना बे सेटिं अपसनाव थुबाय। सेटिंआव थुनानै नैबे साथाराव स' हाइडेड फाइल्स दंना बे स' हाइडेड फाइल्सखौ सोरनावबा हाइडेड फाइल्स बिदिनो थायो, बिदिल' थायो। बेखौ अन खालामनांगौ। बेखौ अन खालामबाय आङो। अन खालामना दाना बेक थांफिनबाय। नै साथाराव फैबायना दहाय बे अपसना गैयामोन। नैबे साथाराव बेक खालामनानै खिन्थाबाय नोङो माइ फाइलाव थांबाय। माइ फाइलाव थांनानै नोङो WhatsApp फोल्डाराव क्लिक खालाम। क्लिक खालामनानै दाना मिडियायाव क्लिक खालामबाय। नैबे साथाराव फैबाय नै स्टेटास बेवहाय क्लिक खालामदो। बेवहाय क्लिक खालामनानै नोङो नोंनि लोगोफोरनि
स्टेटासाव दोननाय फट'खौ नै बे डाउन जाबाय बेबायदि बा नोङो भिडिअखौबो नोङो बेबायदि डाउन खालामनाय आं दहाय नायनाय भिडिअ नै बेबायदि जोङो वाट्सएप स्टेटासाव होनाय भिडिअ एबा फट'फोरखौ बेबायदि डाउनलड खालामनो हायो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं उनाव बेफोरबायदि गुबुन भिडिअ लानानै फैबाय थागोन बेनिखायनो उननि भिडिअआव लोगो मोनगोनखौ आसा खालामनानै दिनैनि भिडिअ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ